फुला जा मोजां मोजां बारदों मा फुल होनोथाय बेखौबा गिन्दि माला बायदि आरो आबैमोननि फुला जि मोजां मोजां बारनानै दं नै दायो डिसेम्बर बारथ'वाखै डिसेम्बरा गलाबा बारा बाराखै आरो ओमफ्राय सिस्लाबनायनो मोजां बारथारदों आरो गिन्दि मालाया बारबावसिगोनसो नै आरो ओइथिंबो बारदों नै नैबे डिसेम्बर फुलाबो बारसिगोनसो नै बारहां जाबाय बारबाथाय जा बारखागोन मैथा फांसे दङ नै बनाबो जा बुरजाखा नै इथिंबो जि मोजां मोजां बारदों नै आरो नै इथिंबो दं सिथ्लायाव बन लामदों नै जि बन ओमफ्राय नै आनैनि खानाया जा गोलावखा सासे अन्थाइजोंसो गेलेसै नै